दिनै जों खौसेथि बर' सुबुं आफाद इउबिपिअनि मोनसे केबिनेट जिरायदोंमोन। बेयाव बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि बर' कसारि अनसाय गाव हायुं खुंथाइनि बे आलासि न'आव बे मेलाव गोबांथार थांखिफोरखौ लानानै बेयाव सावरायनाय जायो। आरो मोनसे बाथ्रा सरसा जाबाय थादों जोंनि गेजेराव, जिहेथु थामथि बर' गोजोन गोरोबथानि जिबिलाक दफाफोर दङ, बेफोरखौ मावफुंनायनि बेलायाव भारत सोरखारनि न'खर बिफान, आसाम सोरखार, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद इउबिपिअ जुथायै मोनसे जइन्ट मनिटरिं कमिटिनि गेजेरजों बेखौ नायबिजिरनाय जाबाय थायोमोन। दा एबार मोनसे सरसा जादों, थार्ड टाइम खनथामहालागै बे मिटिंखौ केन्सेल खालामदों आरो दा फैगौ 23 अक्ट'आव दङ। आरो बे बेलायाव जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय इउबिपिनिफ्राय स्पस्त बुंदों, बेयो जेब्ला सिगनेटरि अर्गेनाइजेसन दं बिसोरखौ अपमान खालामनाय जादों होननानै जों दिनैनि खौरांनि गेजेरजों जों फोसावदों। आरो बेखौ फैगौ 23 अक्ट'आव जिथु खुंनो खालामनो लादों जइन्ट मनिटरिं कमिटिनि मिटिं, बेखौ जानांगौ होननानै जोंनिफ्राय दाबि दैखांदों। आरो नैबे सोलोंथाइ बेलायावबो गोबां दिनै सावरायनाय जायो। सोलोंथाइ बेलायाव जिहेथु मिनिमाम जिखिनि खामानिफोरखौ सोरखारा मावना होना नांगौमोन, दिनैसिम मावफुंजोबनो हायाखै। बे मोनसे दुखुनांथाव जाना दं जोंनि गेजेराव। बिजाबनि जेंनाजों लोगोसे माखासे फरायसालिफोरखौ लानाय जिथु बिटिसिनि बायजोनि जेब्ला बर' मिडियामनि स्कुलफोरखौ जिहेथु 6.3 मथेबा स्पेसियेल कनसिडार खालामना लानांगौमोन, दिनै बेफोरखौ लाजोबियाव जों बेखौ दुखु फोरमायदों। आरो थांनाय जइन्ट मनिटरिं कमिटियाव जों खावलायदोंमोन जे सोरखारजों आरो डिपार्टमेन्टजों जइन्टलि नैबे एडुकेसननि जेंनाफोरखौ गासैखौबो सावरायलायनांगौ होननानै, मोनसे अफिसियेल लेभेलाव रायलायनांगौ होननानै रायलायदोंमोन। बे दिनैसिम जाफुङाखै। दा जायानो हक, जोङो थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै इउबिपिअआ दिनैनि जों मेलनि गेजेरजों मोनसे थांखि लादों जे बिटिसिनि बायजोआव थानाय गासैबो गामिफोरखौ सोसनजोबनानै बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनांगौ, बे मोनसे सिद्धान्त। आरो जेब्ला ट्राइबेल माहारिफोरखौ लानानै एसे खरसा जाबाय थादों जोंनि धोरोमखौ लानानै, दा बेयाव बुंदों जे जायनोखि धर्मान्तर जादों, धोरोम सोलायदों, दा बेखौ ट्राइबेलनिफ्राय दाननांगौ होननानै। खिन्थु जों नुदों जिथु लुकार कमिटिया माखासे क्राइटेरिया होदों, जिहेथु माखासे बैखिस्थ होदों, बेयाव जोंनि ट्राइबेलफोरनि माखासे क्राइटेरियाफोरखौ होदोंब्लाबो बेयाव धोरोमनि खोथाखौ उल्लेख खालामाखै। आरो बे धोरोमनि खोथाखौ लानानै बेले बेजे सोमजिहोनानै माखासे ट्राइबेलफोरखौ दानोबा जोंनि ट्राइबेलफ्रा बेयाव माइनरिटि जागोन। जों बेखौ जोंनिफ्राय जोङो सापर्ट खालामाखै आरो बेनि हेंथायै जों हेंथायै गसंगोन। आरो बेनि बादैबो नैबे जिहेथु मोनसे गोनांथार आयदा फैदों, 2026 मायथाइयाव जिहेथु मोनसे सेन्सास जागोन, न'खर न'खर सेन्सास जागोन, न'खर सेन्सास जागोन। बे सेन्सासाव जों खावलायदों, जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायदों, जेसेबांनाखि बर' माहारिफोर दङ राव रोंनाय रोङि, बिटिसिनि बायजोआव माखासे जिल्लायाव बर'फ्रा राव रोङा, जेरैहाय नों तिनसुकिया होन, शिबसागर होन, डिब्रुगर होन, बा सनितपुरावबो एसे दङ माखासे जायगायाव, बेफोरखौ जोंनिफ्राय गुरैयै मोनसे खावलायदों। जों जिहेथु बर', जोंनि बिमानि रावा जिहेथु बर', जोङो जोंनि बे सेन्सासाव बर'खौनो लिरनांगौ। बे गुबुनफ्रा लिरगोन, जायफ्रानाखि गावनि राव हारिमुखौ खोमानानै लाबाय, रावफोरखौ खोमानानै लाबाय, जे आसामनि जिथु सोरखारि भाषा असमिया, बेयाव लिरनायाव जोंहा खुनु बाजानाय गैया। खिन्थु जों बर' मानसिया राव रोंब्लाबो रोङाब्लाबो जोङो जोंनि बिमानि रावखौ बर' लिरनांगौ होननानै दिनैनि मेलनि गेजेरजों जों गासैबो सुबुंफोरखौनो जों खावलायदों। दा बिनि बादैबो जोंहा बिसायख'थिनि सिगाङाव माखासे आसाम सरकारजों माखासे सावरायनाय दंमोन बिजेपि दोलोजों। जिथु बिजेपि दोलोआनो दिनै आसामाव सोरखार दाफिनबाय, जों स्टेट लेभेलनि जिथु मोनथामसो चेयारमेन पस्ट जों बिदोंमोन, दा बे बेलायाव बेखौ थाबैनो होनांगौ होननानै जोंनिफ्राय डिमान्ड खालामदों। आरो लोगोसे माखासे जायगाफ्राव जोंनि मानसि थानाय जायगाफ्राव। एरियायाव साब डिभिजन लेभेल बा जिल्ला लेभेलनि चेयारमेनफोरखौबो होनांगौ होननानै जों खावलायदों। दा जिहेथु खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु मावनायनि जिथु जायगाया जिहेथु गुवारथार जाबाय, बेयाव नोजोर बोनानै जों दिनै जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव माखासे बाथ्राखौ जों थिरांथा खालामना लादों। जिहेथु जोंना अरुणाचलाव मोनसे कमिटि थाबाय, मेघालयआव मोनसे कमिटि दं, दाख्लै बावैसो जिथु वेस्ट बेंगलावबो जों मोनसे कमिटि दाबाय, मोननै जिल्ला कमिटि दाबाय बेयाव आरो दाबावनो दङ। आरो सिलिगुरि आरो दार्जिलिं जिल्ला मोननै खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे दाबाय, बेयाव आफाद जिल्ला आफाद मोननै दाबाय। दा बे हिसाबै जोंनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ जोङो एसे गोसो होनानै नैबे आफादखौ फोथांना लाखिनो थाखाय जेबो सार्थ गैयालासे खामानि मावनो थाखाय जों जोंनिनो आफादनि गेजेरजों बेयाव खावलायदों। आरो बेयाव मोनसे जों माबाबावदों, जिहेथु मोनसे डिसपिउटेड होनना बुंनांगोन मोनसे एरिया, जेनेबा बिश्वनाथ आरो सनितपुर आरो राभा हासं, बेफोर जायगाया दिनैसिम बिटिसिआवबो हाबजोबाखै एबा बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावबो हाबाखै। बेनिखायनो बेफोर गामिफोरनि जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय आरो जेब्ला हाबथावना गामि नङा बिटिसिआव, बेफोरखौ जोंनि बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोनायनि बेलायाव नैबे दाननि गेजेरावनो, जुन दाननि गेजेरावनो जोङो बे जायगानि गासैबो माहारियारि आफाद, बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै सावरायनानै मोनसे गरन्थ खालामगोन आरो बेयाव जिखिनि गामिया हाबो बेखौ थाबैनो सोरखारनि आखायाव होनानै बेखौ बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनियाव सोसननानै बेखौ थाबैनो बिसायख'थि खुंनाय लाइनाव लांनांगौ होननानै जोंनिफ्राय खावलायनाय दङ। थारमाने बिनि बादैबो गोबां आयदायाव दिनै सावरायनाय जादोंमोन। जोंना एबार जिहेथु जोंनि जोनोम सान, खौसेथि बर' सुबुं आफादनि फाउन्डेसन डेखौ गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव खुंनाय जागोन आरो बेयाव जों माखासे गुन गोनां फरायसाफोरखौ बेयाव जों जिहेथु बरायो आरो जों खावलायदों मोनफ्रोमबो जिल्लाफोरखौ। दा आसामाव गासै गं 22 जिल्ला दं, गं 22 जिल्ला आरो 120निबो बांसिन आन्सलिक कमिटि दं। बे आन्सलिक कमिटिफोरखौ गाव गावबागावनि जायगायावबो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु जोनोम सान बेखौ फालिनो थाखाय बयखौबो खावलायनाय जादों। माबा सोंगोन नामा? बिकेडाब्लिउएसनि जिथु बिसायख'थि, बेखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादा इउबिपि हिसाबै जेसे हायो एसे थाबैनो खुंनो थाखाय जों गभर्नमेन्टखौ नारसिनबाय थादों आरो गभर्नमेन्टआबो खुंनो थाखाय नाजाबाय थादों। जोंनि गेजेराव माखासे बेले बेजे नुजादों। बेले बेजेया जाहैबाय राभा हासंखौ लानानै। राभा हासङाव थानाय जिबिलाक बर' दैदेनगिरिफोर दङ, बिसोर थिरांथा खालामनो हायाखै। आसामनि गिबि मन्थ्रिया मोनसे राय बिदों बिथांमोननिफ्राय, बिथांमोना बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थायो ना राभा हासङाव थायो बेखौ थिरांथा खालाम होनना बुंदों। दिनैसिम बिथांमोना थिरांथा खालामनायाव एसे गोनो गोथो जाबाय थादों। मानोना राभा हासंखौ सिक्स सिडुल खालामनो नागिरदों आसाम सरकारा आरो जिहेथु राभा हासङाव खावसेयानो बर' मानसि, 700नि एसे बारा बांसिन गामि दं, बेनि मादाव 312 गं गामियानो बर' गामि। बे ओंखारबोयोब्ला हयथ' सिक्स सिडुल जानाय नङा। बे मोनसे माबाखौ लानानै, बे समस्याखौ लानानै आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो टेकेल खालामदों, बे रायज्लायनायाव दङ। बेनिखायनो नैबे जोंनि बिसायख'थि खुंनाय बेलायावबो एसे गोनो गोथो जादों। दा नैबे सनितपुर आरो बिश्वनाथनि जिथु जेंना दङ बेखौ लानानैबो एसे गोनो गोथो जादों। थेवब्लाबो आसामनि जिथु ट्राइबेल एफेयार्स डक्टर रनज पेगु बिथाङा सिएमनिसिम लिरबाय, आसामाव थानाय स्टेट एक्टनि आन्दाराव जेब्ला काउन्सिल दङ, मिसिं अट'नमास काउन्सिल, सन'वाल अट'नमास काउन्सिल, बेजों लोगोसे बर' कछारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिखौ खुंनांगौ होननानै बे बेलायाव सिएमआ डाइरेक्टरनो हरबाय। डाइरेक्टरा एसे उदिस लादों जोंनि काउन्सिलाव जे मोनबैसे भटिं सेन्टार जायो, बेखौ नोजोर बोनानै एबारनि गेजेरावनो, बे बोसोरनि गेजेरावनो हयथ' बिसायख'थिया जानो हागौ आरो जानायखौ जों हास्थायदों आरो नारसिननायाबो जोंनिफ्राय दंबाय थायो। बर' बिजोंनि माखासे फरायसालियाव नांगौ रोखोमनि बिजाबखौ मोननाय जाया, नाथाय गुबुन बिजोंनि फरायसालिया नांगौ समाव बे बिजाबखौ मोननाय जायो। आसाम सरकारा बर' बिजोंनि फरायसालिनि माखासे फरायसाफोरनो नांगौ समाव बिजाबखौ। दा बे बेलायाव जोंनि बर' मिडियामनि जिथु जेंना, गोबांथार जेंना दङ आरो जों सानबाय थादों दिनै। 60 बोसोरनि बारबाय बर' मिडियामा, नङा होमबा? 60 बोसोरनि बारनानै उनावबो दिनैसिम बर' मिडियामनि जिथु जेंना बे जोबाखै। जेब्लायबो नेग्लिजेन्सि खालामनायखौ जों नुदों, सम मथे बिजाब मोना। बेखौ नोजोर बोनानै जों खौसेथि बर' सुबुं आफादा आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांजों जों रायज्लायदों। रायज्लायनायनि गेजेरजों जों बुंदों, जों बिटिसिनि बाथ्राखौ बुंनो थाङा, बिटिसिनि बायजोआव जेसेबांनाखि बर' मिडियाम दङ, बिनि बिजाबनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय बिनि बिजाबनि जिथु राननायनि बिबान, बेखौ बर' कछारि वेलफेयार समाज काउन्सिलनो होनांगौ। आरो बे बिजाबखौ बर' कछारि वेलफेयार समाज काउन्सिला जुदि रानोब्ला, गावनो रानोब्ला, बे जेंनाया सोमजिनाय नङा होननानै जों जोंनिफ्राय बुंनाय जादों। आरो जों मिथिगौ, बिजाबा सम मथे साफायोब्लाबो राननाय बेलायाव जिबिलाक अफिसार्सफोर, बिथांमोनहा डिले खालामनायनि जाहोनाव बे जेंनाया नुजाबाय थायो। जाहाथे बे जेंनाया नुजाया, बेनिखायनो थोंजोङै बर' कछारि वेलफेयार समाज काउन्सिलनो गथायनो थाखाय जोङो बिफानारि मन्त्रि डक्टर रनज पेगुनि सिगाङाव खावलायदों आरो बिथाङा बेखिनिखौ होगोन होननानै जोंनो फोरमायदों।